दासिमाव 7 राउन्डआ जोब्बाय। बे 7 राउन्डआव जोबोद मोनसे फिथाइखौनो नुनो मोन्दों। दासिमाव फ्राय 29,000 भट मोननानै दङ। बेयाव डिफारेन्सआ जानानै दङ फ्राय 12,000 डिफारेन्सआव सोलिगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो राउन्डआव स्टार्टिंनिफ्राय नायोब्ला बिदिनो 2,000 बा 2,500 लिडआव सोलिबाय थादों। दा बेखौ नायोब्ला जोंनि रिजाल्टआ जों साननाय बायदियैनो रायजो राजाया आंखौ मदद खालामदों, इउपिपिएलखौ मदद खालामदों। बेनिखायनो फिथाइया इउपिपिएल हिसाबै बे सिडली समस्तियाव आङो देरहागोना जोबोद रोखा। सार, इउपिपिएल हिसाबै बेसेबां मासि दखल खालामनो हागोन आसा? दासिमाव टिभि मिडियानि गेजेरजों जे नुदों बेयाव 8था सिटआव लिड खालामगासिनो दङ आरो ओरैनोबो जोङो 7निफ्राय 9सिम सिटखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों आरो बेबायदियैनो जिहेतु मोनफ्रोमबो सिटआव लिड खालामबाय थादों, बेखायनो जोंनि जि आसा बे आसाया रायजो राजाया जेरैबायदि भट होदों बे आसाखौ निरासा जानाय नङा निस्सय। सार, बिजेपि आरो इउपिपिएल सरकार दागोन ना निश्चित? दा बेयाव जिहेतु एनडिएनि जोङो बाहागोदार, बेखायनो एनडिए हिसाबैनो सरकारा दागोना एकदम रोखा जाबाय। बेयाव एबसुलिउट मोनसे मेजरिटि जों मोननो थांगासिनो दं। बेखायनो सरकारा दिनै बिजेपिनि दैदेननायाव एनडिएनि सरकार जागोन, बेयाव जेबो साननांगौ गैया, बेयो जोबोद रोखा जाबाय।